बारा सिन्था खालामनो नाङा आयं थाबैनो हामगोन गासिबो नांगौमानि मुलिखौ होखाजोब्बाय आं सिन्था खालामबाय थानो नाङा हामसिगोन खुलुमबाय आयं दे थाबैनो हामोब्लाथ' बिराद मोजांनि खोथा बिराद उसुबिदा जाथारबाय डिउटियाव थांनो मोनैयाबो बिराद गोबावसै आङो बाबु 12,000 रां हरलाय नाङा नाङा आयं फैसा नाङा देनां हामोब्ला माबा मोनसे होफैबानो जाबाय बिदि नङा आयं खामानिखौ मावबाय जेब्ला एसेबाबोथ' माबा मोनसे लानांगोन बाबु 200 रांखौ हरग्रोलाय नै आयं नैबे 200 रांखौ लाखिग्रोदो दे नों होबाय जेला आं आजावबाय आइदे एसे लासै लासै नार बाबु जागोन दे सार माला हामबावो बे आथिं थोंसेया अफिसावबो थांनो मोनथारासै गोबाव जाथारबाय माला हामबावगोन बे आथिङालाय आदा माबायदि मोनखो एसे आराम मोनबाय आगै दे बिदिबालाय मोजां खनथामसो फैबावबानो हामसिगोन बे थाब हामोब्लाथ' मोजां आगै नायनोसै नोंसिनि मावनाय आरो इसोरनि अननायजों मा जायो सिन्था खालामनाङा आदा लासैनो थिग जागोन दे आगै ओमफ्राय नोंना फरायनाया माबायदि आवगायनानै दं आंना बिएआ मोजां जाबाय आदा नाथाय एमएखौ माजों फरायगोन बेखौसो सानबाबो सानख'नो हायाखै आं एडमिसनाबो 7 सानल'सै आं मा खालामबावनांगौथाय दे आदा नोंनाबो आथिङा मोजां नङा न'आव थांना रेस्ट लाहैदो आंबो थांसै आइदे सिं सानायफ्राबो जाथारला बे आइ हाथरखियाबो बहा थांखो बिदाखौ लायनांगौमोन हाथायाव मा एसेबां साथारखोसै हा बहा थाङामोन नोंलाय फै बेयाव लोगोफोरजोंसो बेरायहैदोंमोन आङो अबाव थांनो नागिरदोंना आयै नों दाखौ हाथायाव लायनांगौमोन न'आवनो थाथारला बाल बियो आंहा नै सिं सानाया बारा जाथारबाय नों थांनांला आयै आंनो लायनोसै आदाखौ नोंहा खस्थ' बारा मोनगोन दे बिदिब्लालाय नै बे 200 राङा लादो दहाय नों दा आथिं बायनाय नाजाफैनाया बियो 200 रां होलांदोंमोन न'आवबो माइरं गैया ओमफ्राय दा नों मा ओंख्रि जानो लुगैदों बेखौ लाबोफादो आइ नो आइ फैसाया दे जागोन आयै आरो लासै लासै थां दा लामाफ्राव गाब्र'ला बायलांबा दे थांदो
आदा आं हाथरखि थुदो न'आव थांसै। हाथरखि थांनायनि सम जाबायफा। औ आदा सम जाबाय। आइया आथिं मुलि खानानै मोननाय 200 रांखौ हरफादों। खरसफोरबो लाखाजोब्बाय आं। थ' आगै बिदिब्ला। हाब आयं मा मैगं लाखो? नै आयं बेखौनो लासाबबाय। उफाय गैया माथो खालामनो। दिनै दंबा गाबोन गैया जायो आरो फारसेथिं आंनि फरायनायनि खरसाबो नांगौ जायो। आंबो खामला हाजिरा मावनो समखौनो मोना कलेजनि थाखायनो। बे आदा आरो आइमोनहासो आंखौ नायगासिनो दङ देहा गाज्रिब्लाबो। दे आयं संसाराव बिदिनो नाथि खुथिया जाखायो। सोरहाबा दंजानाय सोरहाबा गैजायै थाखायो। बेफोर संसारनि मायासो आयं। नोंबो देरा नङा देरबाय। जुलिनि समा जाबाय। नोंबो नायदो आयं एसे सानदो। फरायनायखौ दोनथ'दो। खामायनो सोलोंदो आयं। नायनि आयं मा जायो। नै आयं माबाफोर उसुबिदा जायोब्ला आंनाव थां दे। आं माबाफोर हेफाजाब होनो हायो खोमा। दे आयं दे। दे आयं। आगै मा जाखो? मानो गाबखो? माइरंआ गोग्लैजोब्बाय आदा। दा माखौ जाहैबावनो? माइरंआ गोलैजोब्बाय? ओरैनो जिउआव दुखुखा जोंहा आरो दा बिनि सायाव दुखुबाव। बिनानाव जोंना खाफालानो बिदिनोसै। खुगायाव बुंनो थाखाय राव गैला। आंथ' जिउआव राहा गोथे जाखाबाय। आइयाबो बुरैलांबाय। नोंनि फरायनायाबो आवगायलांगासिनो। दा बे समाव नोंनो गोबां रांनि गोनांथि जानानै दं। नाथाय दा बहा मोनगोन? बेखौ सानै सानैनो दुखु जाबाय थायो आङो। आदा नोंनि बे दुखुआ आंनि सानथौखौ लोरबां खालामगोन। नों दुखु जानो नाङा। दुखुजों जेंनाया सुस्रांजाया। नों जेबो दुखु खालामनो नाङा। जा जायो इसोरनि अननायाव मोजाङानो जायो। थुदो आदा थांसै। आंखौ निमाहा होदो बिनानाव। थौदो।
Aduh, Apalay? Angno hinjaw godan nampingo. Hasing unduna halang ayo. Apa? मा जालामला जाफैखो नोंलाय जारा फाग्लासो जाबाय नामा नोंलाय बोरो नोंनि जबाना बोरो हिन्जाव गोदान लाबोना होफैफिनगोनलायनो साला जबान खाथा बिफा लोंनायनिफ्राय बिफा लोङैयानो साबसिन नोंखौ आं हिन्जाव साला हिन्जावसो नांबावगौ नोंनो साला पापि सुनि साला लोङै जायै फैनानै साला हिन्जावखौ बुथारनो लाबाय नों साला दाना हिन्जाव नांबावगौ नोंनो साला मूर्ख Dai cala suat, sirida nengah. Henjau nam sikuang na godan. Judi henjau laban na bipne habla. Ang ni pspan wan nengah. Nang ang ni fungsi bekerja mania na. Nang kau dinai erina hukranga. मा जाखो आंहालाय जौ लोंनानै फैनानै दावराव जाफैलायबाय नोंहा मा जादों सोरदों नोङो नोंखौ दिनै ओरैनो हगारा आङो आयदाय पापि नोंखौ मा खालामनाय जादों नों बेखौ आयै मा खालामनाय जाखो नों बिहामजोखौ मानो बुथारखो एसे मोजां सना बाना बिहामजोथारमोन आंना बेखौबो नों नायगार नायगार बुथारबाय नोंनि थाखायनो समाजजों मुगैजानांबाय आं बिनि थाखायनो नोंबो जेल जानांबाय गोसोआव दंना नोङो लासिंसिं खालामबाय नोङो आंखौ आरो हिन्जावसो गोसोखांबावदों नोङो पापि सुनि आंनि गोरोन्थियाव आङो बुथारफ्लांबाय आंथ' सिमान जाबायना आंनि दायखौ दाथ' आंनो गोदान हिन्जाव फैफिननांसिगोन ना आंथ' हारसिं थानो हाया हायो लामाया ओंखारबोरबाव फिसा सासेखौनो अना बुजिया नै आदा दैया बिनानाव नोंनि फरायनायनि थाखा फैसायाबो थोआल'मा जाथारबाय दहाय लामायाव लोगो मोनबा माहाजोन बोराया गावनाव माबा मोनसे मदद बिनो थिनदोंमोन ना आइजों नोंजों थांनानै माबा मोनसे बुंहैगारदो ना माबा मोनसे सहाय मोनो खोमा जागोन दे आदा आयै माहाजोन बोराया बुंनायालाय बुंदोंमोन सहाय होगोन होननानै गाबोन फुङाव सानैजों थांनायसै नामा खोथा होदोंबालाय थांनाय जाया बे नाथाय माहाजोन बोरायखौ फुङाव लोगो मोना मोनाबिलियाव थांजागोन खोमा आयै आरो बिनानाव दे होमबा नोंसोर गाबोन मोनाबिलियावनो थांनाय नायदो दे ओंखामफ्रा जाग्रोलायदो दे
आच्छा दे नोंसोर बाव फैनायनि गुबै उद्देश्यआ मा नै माहाजोन बाबु नोंथाङाथ' जोंनि न'खरखौ मिन्थिखायो जोंहा रांखावरियाव जोबोद आंखाल आरो फिसाजोआबो बिएखौ पास जाबाय दा एमए नि एडमिसन होनांगौ रांनि जोबोद आंखाल जादों जोंहा न'खराव बिनिखायनो नोंथांनि खाथियाव जों रां अनसुंथाइसो बिनो फैदों हायोबा उनाव लासै लासै सुख'हरनोसै दे नोंसिनि खोथाफोरखौ आं बुजिखाबाय बेनि गेजेरावनो आं फंसे खोथासो बुंनो सानदों दा नोंसोरो गनायगोन ना गनाया दे बुंदो माहाजोन बाबु गनायथावबा गनायनोसै आंथ' रांखौ हरनो हागौ नाथाय आं बुंनो साननाया बेनोदि नोंनि फिसाजो हाथरखिखौ आं बिहामजो महरै हास्थायो दे बिदिब्लालाय माहाजोन बाबु जों न'आव एसे सानलायलायग्रोनोसै उनावहाय खबरखौ हरनोसै थ' होनब्लालाय आइ थांनोसै आयै नोंसोर सफैबाय आयै औ आफा सफैबाय माहाजोन बाबुआ मा बुंहरखो खबरा मोजां ना खबरा मोजां नङा आफा माहाजोन बाबुआ जों फैसानि खोथा बुंनायाव आइ हाथरखिखौसो माबा बिहामजोनि खोथा बुंबाय बिनिखायनो जों फैफिनबायसो आफा मा खोथाया बिदिसो जाबाय अब्ला औ आदा आं बे बोरायनि बाथ्रा बुंनायफोरखौ एसेबो मोजां मोनाखै रावफ्रानो बोरैबाथार नाङा जोंनो बिसोरनि सहाय बिसोरनिफ्राय सहाय लानांगौबा उनाव जोंखौ थानो हायै बायदिसो खालामगोन मानसि नङा बिसोरो जुनार आखुनिसो हामा फिसा मालायखौ बेबायदि बुंनो आदा आयै जाजायै जाथोंसै इसोरा अनोब्ला माबा मोनसे खालामगोन बे हेलौ हाथरखि नों एडमिसनखौ खालामबाय नामा आं हानाय नंला मानो फैसायानो जगार जायाखै माबा मोनसे राहा नागिरनानै एडमिसनखौ खालामफैदो ना जेबो राहाखौनो नुहुरासै आं नों नाजाथार दे नायनि आयं आयौ आयं हामनानै फैबाय माथो औ नोंलाय आयं नै हामबाय आङो आयौ, र' दे जागोन आयं जिराय आयं माबोरै दङ जोंहाथ' बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेरावनो ए नै आइ हाथरखि ओरै फैनाय नै नों दा फैदों ए आदा फैदों माथो आथिङाबो हामबाय औ बिनानाव नै नाङा दे खुलुमलायनाङा दे आंहा नोंसिनि अननायावनो दिनै आंनि आथिं बायनायाबो हामबाय हाथरखि आगै नोंना एडमिसन लानो गोनाङा जाबायमोन नामा गैया आदा एडमिसनखौनो लानो हायासै लाया होननानैसो साननानै थाबाय आं
आयं नोंसोर जेबो सिन्था खालामनो नांला बिनानाव हाथरखिनि एडमिसननि थाखाय जेसेबां खरस थांगोन आरो लेखा बायनायनि थाखाय जेसेबां खरस थांगोन बे खरसफोरखौ आं बानसिगोन आयं। हाब आयं नों बेफोरखौ मा बुंखो? जुदि नों बिनानावनि फरायनायाव हेफाजाब होनो नागिरदोंब्ला आंनि गोसोनिफ्राय मा बुंबावनो आयं। आदा नोंनि बेफोरबायदि हेफाजाब होनायखौ जों थैजासिम बावनाय नङा। खोथाया बिदि नङा बिनानाव आरो आयं नोंसिनि अननायावसो आंनि आथिङा हामबाय। दा आं नोंसिनो एसे हेफाजाब होनायाव मा लस दं? नै बिनानाव नै बेवहाय 30,000 रां दङ नों बेखौ लाग्रोदो थोदेराबा आं उनाव हरबाय थागोन।